खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 15 मे 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। आसाम पुलिसा मेघालय रायजोनि इस्ट कारगिल जिल्लानि सासे DTOखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय DTOआ सिखावनि गारिफोरनि थाखाय नंखाय डकुमेन्ट्स खालामनानै होयोमोन। बेनिखायनो बेखौ मिथिनानै आसाम पुलिसा बेखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय सुबुंनि मुङा जाबाय गिनिकिलिजि ममिन। 10 रां बारा बिनायनि थाखाय ड्राइभारखौ हाथियारजों गाग्लोबदों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मालिगावनिफ्राय बरगाव फारसे थांबाय थानाय गंसे मेजिक टेक्सिनि ड्राइभारा सासे पेसेन्जारनिफ्राय 20 रांनि जायगायाव 30 रां बिदोंमोन। बेनिखायनो बिजाग्राया हरखाबै रागा जोंखांनानै मेजिक ड्राइभारखौ गोबौआसाजों गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदों। उनाव जोखोम जानाय मेजिक ड्राइभारखौ फाहामसालियाव लांनानै फाहामथायनानै जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरि जायबा सिखाजों गाग्लोबदोंमोन बे दायनिगिरिखौ हमनानै जालुकबारि पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। गाग्लोबजानाय ड्राइभारनि मुङा जाबाय अबिनाश दास, नाथाय हमजानाय दायनिगिरिनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। दैयाव गबनानै 5 गथ'फोरा अबथिरायै जिउ गोमादों। गुजरात रायजोनि कृष्णा सागर लेक बटाद जिल्लायाव दैमायाव दुगैनानै 5 गथ'फोरा दैयाव गबदों। गिबियावनो 2 गथ'फोरा गबनायखौ नुनानै गुबुन 3 गथ'फोरा बिसोरखौ रैखा खालामनो थांनाय समावनो बिसोरबो गबना थैदों। थैनाय गथ'फोरा 16 आरो 17 बोसोर बैसोनि गेजेर बैसोनि होननानै मिथिनो मोननाय जादों। नार्सआ रायजोफोरजों हमजाखांनानै रायजोफोरखौसो उल्था हुमखि होदों। बे फाहामसालियाव डक्टर आरो नार्सआ जौ लोंलायगासिनो दंमोन। चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जोहोलाव सिमला फाहामसालिनि डक्टर आरो नार्सनि गेजेराव जानाय जौ लोंनाय जाथायखौ लानानै बनसु आफादनि गोख्रों बिबुंथि। बनसुनिफ्राय मा बुंखो बेखौ खोनासंदो। এতিয়ালৈকে আমি ধিক্কাৰ দিছোঁ যাতে এনেকুৱা ডক্টৰ আমাক যোনটো কাজলগাঁৱৰ CSB চিভিল হস্পিটেলটো আমাৰ এনেকুৱা ডক্টৰটো নালাগে, য'ত মানে আমাৰ কমন পিপুল আহি তাত ট্ৰিটমেণ্ট লয়, ইয়াতে চিকিৎসা লয়। এনেকুৱা হস্পিটেলত আহি কিনে যদি ডক্টৰে যদি এনেকুৱা যদি আনচিভিলাইজ যোনটো হয় আনচিভিলাইজ যদি কাম কৰে তো কেনেকৈ হ'ব। আজি ডক্টৰ কৰিছে, কালি বেলেগ মানুহ আহি কৰিব, কমন পিপুল আহিব, পাব্লিকৰ মানুহ আহিব, লোকেল মানুহ আহিব, কালি আহিব পুলিচৰ মানুহে খাব পাৰিব, কালি এডমিনিষ্ট্ৰেশ্যনৰ মানুহে খাব পাৰিব। এনেকুৱা সিহঁতৰ কাৰণে এইটো বহুত এই ঘটনাটো লৈ কিনে আমি বহুত দুঃখিত আৰু চিন্তিত হৈছোঁ যে আমি বনবাসী হিচাপে আমাৰ কাজলগাঁও এৰিয়া হিচাপে আমি খুব দুঃখিত। এনেকুৱা যোনটো ডক্টৰটো আমাৰ নালাগে, এনেকুৱা ডক্টৰ এনেকুৱা নাৰ্ছ আমাক নালাগে য'ত মানে ভাং খাইখিনি মদ খাই ট্ৰিটমেণ্ট কৰে। সিহঁতৰ এনেকুৱা ভাং খাই মদ খাই ট্ৰিটমেণ্ট কৰাৰ কাৰণে আমি লাষ্ট ইয়াৰৰ যোনটো more than 15 চাইল্ড নিউ বৰ্ণ বেবি ৱেৰ ডেথ। ইহঁৰ কাৰণ হৈছে ৰং ট্ৰিটমেণ্ট কৰি সিহঁতৰ কি কয় মদৰ নিচাত ৰং ট্ৰিটমেণ্ট কৰে, যোনটো পাৰফেক্টলি যোনটো ইনিশ্যন দিব লগা আছে নিদিয়ে। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि।